प्राय हरनि 11 बा 12 रिंगासो समाव जे कालपानि बाजाराव थानाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बे कालपानि बाजाराव थानाय जितु गंसे प्राइभेट फरायसालि बड'फा एकाडेमि बे बड'फा एकाडेमियाव सासे सिनाय मोनै सुबुङा जे जोंनि फरायसालिनि जुदि मावखुलि बे मावखुलिखौ अर लगायनानै होदों। बेवहाय गोबां बिजाब गोबां दामिकनि बेसेन गोसानि गथ'फोरनि फरायसालिनि जितु इउनिफर्मफोर दङमोन, इउनिफर्म खानि दङमोन, मजाफोर दङमोन, गोबां दामिकनि गुबुन जायगाफोरनिफ्राय फरायसाफोरनि गोनांथिनि थाखाय बिजाबफोर लाबोनाय दङमोन। नेक्स्ट 2021 नि थाखाय जितु रेडि खालामनाय बिजाबफोर दङमोन बेफोर गासैबो खामनानै सेवहांगार जादों। जों फरायसालिनि जानानै जों जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। जाय बिथांमोना बे जोंनि फरायसालिनि थाखाय बेबायदि मोनसे इनाय हाबा जाय हाबाखौ मावथावनामोन गंसे फरायसालिनि थाखाय सानथाव जायामोन बेखौ जाय सुबुङा बेबायदि मावदों थारैनो जों बिथांखौ प्रकाशनखौ जों खावलायदों बिथांखौ थाबैनो सोरनि दैदेननायजों बे खामानिया जादों, सोरनि नेतृत्वआव बेबायदि जानाय आरो माबोरै जानो मोनखो बेनि थाखाय जोङो प्रकाशनखौ जोङो खावलायदों। इतिमध्य जोङो दिनै हरावनो प्रकाशननिफ्राय जों लेंहरनानै बासबारि आउट पस्टनि आइसि बिथांखौ जों लेंहरना हरावनो बे जाथायसालियाव लेंहरदों आरो बिथाङाबो निस्सय नुदों आरो बिथाङा दा जोंखौ एजाहार होनो थाखाय खावलायदों। जों दा बेनिखायनो बे फरायसालिनि जानानै जोङो बिथां आइसिनिसिम बासबारि आउट पस्टआव जोङो एजाहार होनो थाखाय थिरां खालामदों। जाथायनि सायाव सोरखौ सन्देह दं? जाथायखौ बुंनो थाङोबा बेवहाय जाथायखौ गोबां ओनसोलनि सुबुंफोरा बुंदों जे बेवहाय सासे पाग्लिखौ जितु पाग्लि होनना बुङो गुबुन मुस्लिम मानसिमोन पाग्लि लामा सामा बेरायनानै थायो। बिथाङा बुंनो थाङोबा मोजांबो होनना बुंदों। गोबां समाव पाग्लि एक्टिं देखायो आरो बिथाङा गोबां समाव मोजांनिबो आखु देखायो। स' बिथांखौ पाग्लिबो बुंनो हाया मोजांबो बुंनो हाया। स' बिथाङा जे सासे पाग्लियानो जा मोजाङानो जा जे बे समाव जे बेबायदि गले गले बिदि जाथाय खालामबाय थागोन जे सानथाव जाया। निस्सय बिथांनि सिङाव माबा मोनसे सोरबा षड़यन्त्र सोरबा मोनसे इसिङारि इंगित थानो हागौ, सोरबा बिथांखौ थुलुंगा होग्रा थानो हागौ आरो जोंनि साननायाव। आरो जोंनि खाथियावनो थानाय जितु गंसे फरायसालि दंबावो शिशु निकेतन होननाय शंकरदेब स्कुल, बेवहाय बिथांमोननि फरायसालिखौबो बे एखे टाइमावनो हरनि 8 रिंगायाव खेबसे सावदों आरो 10 रिंगायाव खेबसे सावदों आरो बिथांमोननि सावनायखौ खाथिनि रायजो राजाफ्रा खोमोदों आरो बे बिथांमोना आरोबाव सोरनिबा फरायसालिखौ सावबावनो हागौ, सोरनिबा न'खौ सावबावनो हागौ। बेखौ साननानै बिथांमोना पहरा नेदोंमोन। बे पहरा नेनायावसो बिथांमोना जोंनि फरायसालि खामनाय जितु अर गुमलाव जोंनायखौ बिथांमोना नुहुरनानै अरखौ खोमोरफैदों आरो जोंखौ बिथांमोना खौरां होदों। स' जों जोबोद दुखु मोनदों। जोंहा गोबां खहा जादों। फ्राय जों 1 लाखसो जों बेसेननि जों मुवा बेसादखौ जों खोमानो गोनां जादों आरो गोबां जोंहा नथि पत्र जों खहा जादों। स' जों दुखु मोनदों आरो जों प्रकाशन खावलायदों जाय बिथाङा बेवहाय लोब्बा दङ बिथाङा थाबैनो ग्रेप्टार खालामना माने रियेल माने हास्तिनि थाखाय बिथांखौ जों प्रकाशनजों खावलायबाय। যোৱাকালি ৰাতি 8 মান বজাত এবাৰ আৰু 10 মান বজাত এবাৰ আমাৰ কালপানী নিকেতন শংকৰদেৱ শিশু নিকেতনত অগ্নিকান্ত কোনোবাই লগাবলৈ চেষ্টা কৰিছিলে। আমাৰ সৌভাগ্যক্ৰমে দুবাৰে এজন ব্যক্তিয়ে দেখা পোৱাৰ ফলত আমি এই স্কুলখন বচাব পাৰিছোঁ। ঠিক আমি দুবাৰ যেতিয়া আমাৰ স্কুলত কোনোবাই অচিনাকি ব্যক্তিয়ে জুই লগাবলৈ চেষ্টা কৰিলে তেতিয়া আমি ভাবিলোঁ যে যিহেতু আমাৰ স্কুলখনক চেলেঞ্জ হিচাপে লৈছে তেতিয়া আমি পহৰা দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিলোঁ। পহৰা দি থকা অৱস্থাতে ঠিক 12 মান বজাত আমি দেখা পালোঁ যে আমাৰ ওচৰৰে কালপানী বজাৰৰ বডফা স্কুলখনত জুই লাগি গৈছে। তেতিয়া আমি দৌৰাদৌৰিকৈ আহিলোঁ। ঠিক স্পটৰ সন্মুখৰ পৰা আমি আমাৰ ওচৰৰে বজাৰত থকা এজনী মহিলা পাগলী ধৰণৰ তিৰোতা এজনী স্পটৰ পৰা ওলাই যোৱা দেখা পাইছোঁ। দেখা পাই তেখেতক তাত ৰখাই কিনে আমি লগে লগে জুইখিনি নুমোৱাৰ কাৰণে চেষ্টা কৰিলোঁ। আমি ওচৰৰ বালি তথা লগে লগে এই হোষ্টেলত থকা ছাৰহঁতক আমি মাতিলোঁ, মাতি কিনে পানী দি বালিখিনি দি কোনো ৰকম আমি জুইখিনি নুমাবলৈ পাৰিলোঁ, সক্ষম হৈছোঁ। আমাৰ সৌভাগ্যক্ৰমে যে আমাৰ অফিচ ৰুমটোৰ ক্ষতি হ'লেও বাকী ঠাইত আমাৰ দোকান বা স্কুলৰ বাকীখিনি ঠাইত যাতে আমাৰ জুইটো নালাগিলে আমি সেইখিনি কাৰণে ভাগ্য বুলি ভাবি ল'লোঁ। প্ৰত্যক্ষ কৰাৰ পিছত আমাৰ স্কুল এই বডফা স্কুল কৰ্তৃপক্ষক আমি অহা সময়ততো স্কুলৰ মানুহ উঠা নাছিলে, তেওঁলোকে গম পোৱা নাছিলে। আমি যিহেতু ডিউটি দি আছিলোঁ আমি গম পাইছোঁ। লগে লগে আহি আমি যিহেতু মহিলাটোক ওলাই যোৱা দেখা পালোঁ, মহিলাজনক ৰাখি আমি জুই লগাখিনি নুমাবলৈ চেষ্টা কৰিলোঁ আৰু এজনক আমাৰ লগত থকা আমাৰ স্কুলৰ মানে কৰ্তৃপক্ষক জনাবলৈ আমি দিলোঁ।
खालामनांगोन गिदिरसो खालामनांगोन नि आरो ससेखौ खानि माखा नै बेफोरनि फिसा बुरजा बुरजासो बेसेबा बुरजा दंमोन इयाव नै बेसेबा गोलाव दे मोजां थांबाय खामख'जोबदो